गोजोन फुंबिलि एसबि बड' निउसाव बयखौबो बरायबाय दिनैनि गाहाय रादाबखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ गाहाय रादाबफोरा जाहैबाय बोथोर गाज्रिनि थाखाय उराङा दैयाव गोग्लैदों बड'लेण्डनि हान्जाया उरिष्यायाव दिनै गेलेगोन बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल 10,000 साख्रिनि फोसावथाय दानिया फैदो आबुं रादाबाव 20 मिनिटनि गेजेरावनो मोनस्नि जायगायाव सुबुंफोरखौ सौख्रांलांदों गंसे डाम्पार गारिया बे गिथावना जाथाया धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव जादों बिलासिपारानि सनामुखीनिफ्राय मासपारासिमनि गेजेराव मोनस्नि जायगायाव बाइक आरो साखा खब्रै गारिफोरखौ सौख्रांलांदों जायजों सासे सुबुंनि जिउबो खहा जानो गोनां जादों आरो माखासेया जोखोम जादों फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव सिराकुटानि मोनथाम जायगायाव सौख्रांलांदों जायजों नासिर आली बिलाल हुसैन आरो शंकरदेव बर्मना जोखोम जादों साथामनि मादाव सासेया गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों सिराकुटायाव सौख्रांलांखांनायनि उनाव बेलटलियाव मोननै जायगायाव सौख्रांलांदों बेनि उनाव मासपारायाव मोननै जायगायाव सौख्रांलांदों आरो उनाव गावबो डाम्पार गारिया बेलथायहैदों बे गासै सौख्रांनाय जाथायाव मनवार हुसैन मुंनि सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों मोनस्नि गुबुन गुबुन जायगायाव जाब्रबथाय खालामनाय डाम्पार गारिनि नाम्बारा AS 17C 5666 गारि सालायग्रानि मुङा बाटेन आली रिपर्टनि बायदिब्ला जौ फेनानै डाम्पार गारि सालायदोंमोन बाटेन आलीया आरो जाथाय जाखांनायनि उनाव जाथायथिलिनिफ्राय खारखुमालांदों जौ लोंनानै गारि सालायनायनि हेंथायै सोरखारा गोख्रोङै नेमखान्थि खालामनायनि उनावबो बेफोर जाथाया माबोरै जानो मोनखो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा खुद्रिदों गासैबो फरायसालिफोरखौ सानबानि थाखाय बन्द फोसावदों COVID-19नि उनाव डेंगु एबा थाम्फैनिफ्राय सोमजिनाय बेरामा कार्बि आंलं जिल्लायाव गिथावना महर लादों कार्बि आंलं जिल्लानि दिफु टाउनाव डेंगुनि गोसारनाया गिथावनासिन महर लादों जायनि थाखाय सानबासिम फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय फोसावदों कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनिफ्राय डेंगुनि गोसारनाया गिथावना महर लानायनि थाखायनो दिफु मिउनिसिपाल बर्ड आरो ग्रेटार दिफु टाउनाव गोग्लैनाय गासै सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथाइ फसंथानफोरा प्रि स्कुलनिफ्राय लानानै कलेजसिम दिनैनिफ्राय लानानै अदेबानि 7, 9, 10, 11 आरो 12 अक्ट' गासै सानबासिम बन्द थागोन रिपर्टनि बायदिब्ला थांनाय अक्ट'बर 2निफ्रायनो दिफुनि गुबुन गुबुन वार्डफोराव गोबानाय मोदोम सानाय खर' सानाय लोमजानाय बायदिफ्रा बांदोंमोन जायनि थाखाय डेंगु टेस्ट खालामनाय जादोंमोन आरो गोबांनि देहायावनो डेंगुखौ मोननोबो हानाय जादोंमोन रिपर्टनि बायदिब्ला दिफुआवनो दासिम 300नि गोबां सुबुंनि देहायाव डेंगु एबा थाम्फैनि बेरामखौ मोननो हानाय जादों आरो बेनि मादाव 3नि जिउ खहा जादों बकाजियानाव 400नि गोबां सुबुंनि देहायाव डेंगुखौ मोननो हादों बेनि मादाव 4नि जिउ खहा रिपर्टनि बायदिब्ला कार्बि आंलं जिल्लायाव दासिम 700नि गोबां सुबुंफोरनि देहायाव डेंगुखौ मोननो हादों डेंगुनि गोसारनायखौ होबथानो थाखायनो दिफुआव फरायसालिफोरखौ सानबानि थाखाय बन्द फोसावदों बेनि अनगायैबो सावस्रि बिफाननिफ्रायबो नखर नखर थांनानै सांग्रांथि हैनायनि हाबाखौ मावगासिनो दं जायफोर सुबुंफोरनाव लोमजानायजों लोगोसे खर' सानाय गोबानाय मोदोम सानाय बायदि बायदि जेंना नुजाथिदों बिथांमोनखौ थाबैनो देहा फाहामसालियाव नुजाथि हैनानै डेंगु टेस्ट खालामनानै फाहामथाय लानो थाखाय खावलायहरदों बोथोर गाज्रि जानायनि थाखाय एर'प्लेनआ दैयाव गोग्लैनायजों 19नि जिउ खहा 43 सुबुं थानाय प्रिसिजन एर'प्लेनआ तान्जानियानि लेक भिक्ट'रियायाव गोग्लैहैदों रिपर्टनि बायदिब्ला प्रिसिजन एर'प्लेनाव 43 सुबुंफोर दंमोन 43नि मादाव 39आ दावबायारिफोरमोन 2 पाइलट आरो 2आ क्रिउ मेम्बार नाथाय गोबां अखा आरो बार बारनायजों बोथोर गाज्रि जानायनि थाखाय बुक'बानि मोनसे एयारपर्टआव सौहैनायनि 100 मिटार सिगांनो एर'प्लेनआ दैयाव गोग्लैदों जाय जाथायजों दासिम 19नि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों एर'प्लेनआ दैयाव गोग्लैनाय लोगो लोगोनो रैखा खालामग्रा हान्जायाबो नुजाथि फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों आरो एर'प्लेनखौबो दैनिफ्राय बोखांनायनि हाबाखौ मावदों आसाम सोरखारजों खुंजानाय 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि फिथायखौ फोसावनानै होखांनायनि उनाव आसाम सोरखारनि फिन गोदान थांखि जायफोरा 3rd आरो 4th ग्रेड साख्रिनि आनजादाव उथ्रिसारनो हायाखै बिथांमोननि थाखाय फिन गोजोनथाव खौरां लाबोदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ डिसेम्बर दाननि जोबनायावनो गोदानै 10,000 पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावनो थाखाय खोथा होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनि अनगायैबो रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदियैनो 3rd ग्रेडनि साख्रिनि फिथायखौ सम मथे फोसावनो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आरो फैगौ डिसेम्बर दाननि जोबनायाव नङाब्ला जानुवारि दाननि जागायजेननायावनो 4th ग्रेडनि थाखाय अरेल आरो 3rd ग्रेडनि थाखाय स्किल टेस्टखौ खुंनाय जागोन आरो बे फाइनान्सियेल इयारावनो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रियाव थिसननायनि खामानिया मावफुंजागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा
फरायसालिनि गाहाय फोरोंगिरियानो सिखा लानानै मोनसे खथानिफ्राय गुबुन मोनसे खथायाव थांलाय फैलाय खालामनाय नुथाया खौरां बिजोङाव गोसारदों। सिलचरनि राधाब बुनियादी बिद्यालयनि गाहाय फोरोंगिरियानो फरायसालियाव सिखा लानानै मोनसे खथानिफ्राय गुबुन मोनसे खथायाव हाबलाय ओंखारलाय खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला गाहाय फोरोंगिरिनि मुङा धृति मेघा दास आरो सिखा लानानै फरायसालियाव बिथाङा 4 फोरोंगिरिफोरखौ बुथारनायनि हुमखि होदोंमोन। जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ नुजाथिफैनानै गाहाय फोरोंगिरिनि आखाइनिफ्राय सिखाखौ जब्द खालामदों। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे फरायसालियाव फरायसाफोरखौ गाज्रियैनो बुग्लिनाय जाथाय जादों। फरायनो हायैनि थाखायनो फरायसाफोरखौ दरजा फांथेनानै गाज्रियैनो बुग्लिदों फोरोंगिरिया। जाय समाव फरायसालियाव फरायसाफोरखौ बुनो मोना होननानै गोख्रोङै आयेन बानायनाय जादों, बे समावनो फरायसाफोरखौ बुग्लिनाय बे जाथाया करिमगन्जनि बदरपुर समस्तियाव थानाय मार्जाटकान्दी पाब्लिक एचएस स्कुलाव जादों। फोरोंगिरिनि बुग्लिनायजों गोब्राबै जोखोम जादों शिल्पा मालाकारजों लोगोसे गुबुन 7 फरायसाफोरा। जाथायखौ लानानै फरायसाफोरनि नखरनिया फोरोंगिरि आब्दुल्ला हुसैननि हेंथायै बदरपुर पुलिस थानायाव एफआइआरबो होबाय। आइएसपिएलआव देरहाखांनायनि उनाव बड'लेण्डनि जोलुर गेलेग्रा हानजाया उडिशायाव दावबायलांबाय। दिनै बड'लेण्डनि हानजाया उडिशा स्टेट टीमनि हेंथायै गेलेगोन। उडिशायाव जानाय बाजिराव कापआव गेलेनो खाबु मोननायनि थाखाय अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबे बिथांनिसिम साबायखर बावहरदों बड'लेण्ड टीमनिफ्राय। लोगोसे आइएसपिएल खुंनानै बे खाबुखौ होनायनि थाखाय प्रमद बर' बिथांनिसिमबो साबायखर बावहरदों। मख'नो गोनांदि बिटिआर सोरखारजों खुंजानाय आइएसपिएलनि फाइनाल गेलेनायाव अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबे बिथाङा नुजाथिफैदोंमोन, जेराव बिथाङा आइएसपिएलआव देरहासारनो हानाय बड'लेण्डनि हानजाखौ उडिशायाव जानाय बाजिराव कापआव गेलेनो खाबु होलांदोंमोन। बे लेखायैनो बड'लेण्डनि हानजाया उडिशायाव सौहैबाय आरो दिनै गेलेगोन। बेनि थाखाय बड'लेण्ड टीमा जोबोद गोसो गुदुं आरो राफोद हानजा, बेनिखायनो बड'लेण्डनि हानजाया देरहासारनो हागोनखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथिदों। लोगोसे सिगांनिफ्रायनो फुटबल गेलेनायाव खाबु मोनोमोनब्ला फुटबल गेलेनायनि फोथाराव गोबां जौगानाय मोननो हागौमोन। दा जेरैबायदि खाबु मोनदों बेबायदिब्ला 4 बोसोराव 4-5 बड'लेण्डनिफ्राय नेशनेल लेभेलाव फुटबल गेलेग्रा मोननो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथिदों। बिटिआरनि बायजोआव बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोबस्रांनायनि लामायावसै नामा? धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एसबि बड' हाइ स्कुलाव 15 फोरोंगिरिफोरनि मादाव 7 गुबुन बिजोंनि फोरोंगिरिफोर। धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय फोरमायथिदों दि धेमाजि जिल्लानि सिङाव आबुं बर' बिजोंनि हाइ स्कुला 2ल' दं। नाथाय 2नि मादाव एसबि बड' हाइ स्कुलाव 15 फोरोंगिरिफोरनि मादाव 7 गुबुन बिजोंनि फोरोंगिरिफोर आरो बिथांमोनहा बर' रावखौ रोङा, जायनि थाखाय फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों। बेनि अनगायैबो मिक्सड मिडियामावबो फोरोंगिरिफोरखौ थिसनहरबायल' थायो, नाथाय बर' बिजोंनियाव फोरोंगिरिफ्रा खायफा आजिरा मोनबाय, खायफाया जिउ गोमाबाय आरो बेबायदिनो फोरोंगिरिफ्रा जोबस्रांलांबाय। बेराफारसेथिं आसाम सोरखारा थाखो 12सिम बर' बिजोंखौ लांदों। बेबायदियाव बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननाया गोनांथारमोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। सोलोंथाइनि बेफोर जेंनानि सायावनो दा खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावनो नाजागासिनो दं होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि गेजेरजों हानि पाट्टाखौ गोबाङानो मोननो हायाखै। बेराफारसेथिं गोबां जिल्लाफोरावनो होस्रांनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय नटिस फैगासिनो दं। धेमाजि जिल्लायाव दासिम नटिस फैयाखै, नाथाय उननि समाव फैनाय नङा। बे नङा, बेनि थाखायनो गासैबो थाग-थियारि जानो नांगोन होननानैबो फोरमायथिबावो इउबिपिअनिफ्राय। 4th आसाम पुलिस टास्क फर्स बेटेलियननि कमान्डेन्टखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। सासपेन्ड खालामजानाय कमान्डेन्टनि मुङा मुकुट राभा। बरपेटा जिल्लानि हावलियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथिफैदोंमोन। बरपेटा छात्र बरहा क्षत्रिय बशिष्ठ देब शर्मा बिथांनि जोबथा बिदाय होनायाव दावबायफैदोंमोन आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा। बेयावनो मान होनो थाखाय जिगान सेल्युट खालामनाय जादोंमोन। बेयाव पुलिस पार्सनेला बाहायनाय माखासे राइफलनिफ्राय गोरोन्थियै गुलि ओंखारदों, जायजों रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिदोंमोन। कमान्डेन्ट मुकुट राभाजों दैदेनजानाय पुलिस हान्जानि मोजाङै बिबान लानानै खामानि मावैया नुजाथिदों। बेनि थाखायनो गावनि डिउटिखौ मोजाङै मावैनि थाखायनो कमान्डेन्ट मुकुट राभाखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।